जोंनाबो न'आव फ्लेग गायबाय लोगोफोर साननै सिगाङावनो गायखादों। Happy Independence Day लोगोफोर। Good morning लोगोफोर। आरो बेजों लोगोसे Happy Independence Day बयखौबो। आं दिनै फुङावनो ब्लग बानायबाय। फिसाजोनि स्कुलावबो थांबाय। फिसाजोनि स्कुलाव इन्डिपेन्डेन्स डेखौ माबायदि सेलेब्रेट खालामो आं जा हायो एसे भिडिअ खालामनानै आं देखायनो नाजागोन लोगोफोर। जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। फिसाजो दाबो सिखाराखै। सिखारनानै फैनानै खालामबाय। आं एसे देखायनो नाजागोन लोगोफोर। बेयावनो थादो सना। स्कुलाव मा प्रग्राम जायो बेखायनो ट्राइ खालामगोन आङो लोगोफोर। Happy Independence Day. Independence Day. Vande Mataram bolo. Vande Mataram. Jai Hind. Dah sandung udah coba ini. जोब्बाथाय खारलांदोंलाय लाइनबो गैला बायनोबो गैला खारलांदों बेवहाय नै गथ'फोरा पारफर्म खालामबाय आं मिउजिकखौ होनो हायाखिसै मानो होनबा मिउजिक होयोबाथाय कपिराइट क्लेम फैयो नालाय
बिसोरो LKGनि गथ'फोर आरो बिसोरो क्लास 3-4नि गथ'फोरमोन। बिसोरो क्लास 6-7नि जागोन। बर' डान्स मोसादों बिसोरो। प्रग्रामा जोब्बाय लोगोफोर, दा जों दसे थानानै न'आव थांफिनसिगोन।